Hello everyone, welcome back to my channel. Dini समायना लाहानि गारि लांफैदों ने समायना मा गारि लांफैदों i20 लांफैदों समायना लाहानि Hai sini bane ओइलाय गारियानो र' बेक साइडथिं मोजां खिथिनांगौ र' दे समायना दे मा गारि i20 मोजां मोनबाय ना बाबायालाय मामायालाय đâu nào screw ra hồi giờ nắng cơ soरो mama mana mình nó mua ra không ăn thằng gì ngon chưa bắt tay ए समायना बे साबिया हाबजागोन ना गारियाव समायना नायनो साबिया नोंस्रानिया बेनो गारि गोदाननिया साबिखौ नायनो साबिया हाबना दोङो याव नै नायनो ओइलाय हायबाय गेवबाय देन्जारसो दां ओइखौ थु ओइखौ बे थु अबे थु दा सारदो दा थुनानै लां जाबाय दादा बाजै बेबो दादा मायो मा इलाय मा अबे ओइ डिक्किखौ खुलियो ओइ उनथिं माबा खुलिग्राया इयो डिक्कि खुलिब्ला एबारे आरोबाव खिथिबावनो नुवाखैबा नै इदि खाम ओमफ्राय इदि लां मिथिदों मिथिबाय दे जाबाय समायना मा गारि i20 नोंनो मा गारि नांगौमोन ओमफ्राय नोंनो मा गारि नांगौमोन 100 i100 सोरानि गारियालाय जाहानि सेव गोसाबो ए लकसो दां थाबाय दा अब्लाय थां जदो जगोन गोलैगोन दे समायना मादि मोनदों समायना हामा मोनदों गारि गोदानखौ मोजां मोनाखै हा मानो ओरैनो नाङा नोंनो होमबा माखौसो नांगौमोन i20 बेनोथ' i20 दा i100 i100 दोङो माहाबा माहा दोङो i100 दालाय बै गुवाहाटियाव दोङो मिथिदों लायगौमोन गुवाहाटियाव लायनोसै होमबालाय बायो hai kan colayda मा लिरनाय दोङो बेयो नाय फरायलाय iya tu tidak बेयो बेसेबां i ओमफ्राय 20 बेसेबां जाखो i20 ओइ केमेरा ने केमेरा से बेखौ फरायलाय समायना बेखौ फराय SPORTZ मा जाखो स्पर्ट्स मिथिया समायनाया मोजां खिथिब्रा नोंसोर बेयाव सोर दे खिथादो जाबाय हाबायालाय जोबनायालाय पेपार वर्क जोंखौ सिगनेचार होनो दंखौनो हायाखै सिगनेचार होनो मिथिया नैबे इरिस आब'नि फिसाला नुवाखै itu ya ompra bai la sang da la bai la kali pada bai lo
Data. Isinya mengendang masih. Boleh. Abdul. Mama, bicara mama. Ini share mana nih ya? Ayy. HP. Chờ nó đâu. Rồi vậy đi. Indian on ভালো না হয় জানো Masih bawa nombor le. Ay, ini rela sugan sana deh. Kisli dan ya. Thau ghé agar yau. Thau sun phải đừng. Không nào. Eh, rồi. Misang isi kan semua nak. Misang mabe ya. 85. Ayo. 85. Per liter 85. 85.39 Không nào misang isi kan thau ke? Misang isi kan? Full tanki. 80. dari sabi kita glass kita look খুলে দাও আমি না Kayak malu beda. ice cream lo kayak dong. Ice cream lo beda. Namet lo kayak. Med lo kayak dong down all the Acengga gramet. tinggal grame dong plus. Ya, betul betul. Ice cream jang. Kali kali itu kan betul sih. Halang Ice deh. cream lưng ngon. Ice cream là nó xa lưng sới, ông thấy thắt trên ông thấy không giòn chứ. Baibai. Baibai. Sao mai nè. Kari kita nak kan baik. Awak ji mending. Musang mendem. Misang lah ke kari lah. No. No. Mano. Nolak. Ulak lah baik. হারুনে কইছে Karya boleh. Ini karya hamaza di bicara tulangan mana? Kejin kan berarti. Mana pro gua apa sabar biasa ni bawa mau lugu bela de reflection je na. Ni keberia hena ni, bei roda.